哎呦我的妈！हाराव नो आलासि जाफैदों जों ओमफ्राय नैथिं你别笑अबे ना सादों र' ना इस जोंनि सिखायाबो अबे इथिं दहाय सेन सादोंमोन ना गोसोमखौ नायलाय नै गोसोमा नाया नै आय नाया र' दै ओमफ्राय जोंसो खागोन ज' ज'नो नों खर' लानजाया नै हाबाखैनो नै सेनाव हाबखागोनहाय सेननिखौ नायनि र' नै नाया मासि गाज्रि बियो ओइ नै फिउ बारबाय इखैसो माला मोनगोनसै जोंनि नायालाय मा अबेयाव बे थल' खमसे बे थल' खमसे जेखायावसो लागोन हाबाब मास दोलो लादो ओइ नै बिथिंबो भिडिअ खेबनो वाव अ माय गड बोरमा दं 哎呦我的妈 नै फोराननांगौ दे माबादो साफै गलांगोन ना गिदिर मोनदों ने बा हा बेसेबां गिदिर लाबो गोथाव गिदिरबा जानो गोथाव आलुबो गायदों नामा आलुबो गायदों आलुबो गाय फिसासोथ' आरो गोगोम जायो मेरला गिदिर थायोमोन सिगांसो गलांफिनजागोनबो ओइ नै आरोखौहाय लासनि लास मिरगासो दां आथिं आगोलाव इब्रा दंमोन आसोला ना गिदिरा होमबा आथिं थाफैदों ने बे लाइयावसो दंनो बेयावसो ना गिदिरा बे मोनसेयावसो नङालै नंगौ बे लास्टिंसो दंनो मासेल'सो दं बिसोर खरनियाव गैया गोथौआनो गोथौलाय दोन थांफिनो गस्ला गाननानै ना गिदिर ओइनियाव थ' बे सुनसां थौल' लागायनानै गोरलै हा बिग्रायाव अबाव दोनखो हा बिलाइयाव लादो गिदिर नङाहाय नाया दोनसै बिनि आखाइया बख'नो ना सायनांसिगौसो आखाइया बख'ना हो सादों सायालै बिदिनो जाखायो बानायाव जावोथ' सागोन ना सायाहाय गिदिरखौ लादो सोर लायो बिग्राय लादो लादोथ' बे माबायानो जेयानो फैजोबखाबायहाय गावसाखौ जाल फाख्रेब फैद' हांनांगौलै ओइ जाल फाख्रेब जाख्रुबग्रा आयौ मा माबा बेयाव लाबोदो बिग्राय सान्दुंआव सायनोसै सायखानोसै नोंसोरो लाबो सायनोसै जों दे सायदो लाबो बिग्राय खुगा गोलाव जालाय ना सायगासिनो दे आया नै ओमफ्राय हांनायनि बिदा मोनायाव बियारजों बियार जुता यादा दिल लगती खर लेब बोरायलायथारबालाय थैस थब्ल'लायबावदोंसो दैयाव थब्लायखो थब्ल'आखै खोब एबारसो मोनसिगौमोन ना गिदिरखौ सारनाय मोनबा जोङो बिसिनिबा मोनखादोंआनो मोनबावगौमोन आरो बारा मा जादों होननाय बिसोरो जि नायो माबायाव साफोनखौबो माथो सिथुमबायसो बाय बाय
सोंबाय नै दोन सिखा ओरै बाय बाय होनलायलायबावोसो ओंखाम जानो नागिरदों आरो ओमफ्राय दायो आलासि जाफैदों जोंहानाव मा ओंख्रि संनोथाय फुख्रियाव सारनानै लायनाय दहाय लागावबायानो नै अखायसिगोन जों दा बैनायजों आंजों मा बैनायजों नोंजोंल' आंलाय ए नोंबो जागोन जाग्रोलायबावनोलाय सानैजों मासे बिनो दंनो नाया सु थायाबा मादैयासो थागोन मा मादैया थुनो खापसे लोंनायावनो रायज्लायनो रोंला नामा नाया सु थायाबा मादि जानांगौ जाखो नोंनावलाय हारा गैया नामा नोंनाव नङा होनबा बिग्राय आंहाबो जानोसैलै जानो लुगैथारबाय आं दाबो जाखानायलाय ओमफ्राय मारामा जि बारा जाबाय बैखौ माइ आफाखौ बिनो थिनहरनानै ना हांदों नै दिनै फार्स्ट टाइम देग्लाय बोसोराव माबेसे माथाम नायाबो 3 पवासो जाखागोन मासे मेरगा मासे भांगन नैबे कमलकाट दिगेन्द्रा ओमफ्राय नैबे भांगन नैबे ओमफ्राय माबा मिरगा ओमफ्राय नैबेयाव दंबावो नैबे माबा दं जापानि ओमफ्राय फकवा खर' गिदिर मिथिबाय बिखुनजोआ माबा सायगासिनो ना बोखादों माबा ना मावहा दहाय बिराद नांखादों माबायाव सेनाव फुख्रि बलायदों नालाय एसे ओमफ्राय नै हांगासिनो दैखौ एसे गारना होनलाङो बेयाव माबा हाद्रि रानखागोन बेखायनो एसे ओरै देग्लाय गोजांसो गारबाय नामाब्रा हा गोजांथ'वाखै गरम मोनदों दा बुगालिया मिनिनो खालाम बिग्रायनायखौ दनिसखाया उन्दुगासिनो बिबैमोनाव फैनानै गोलोमफ्रुलायबावबायसो दाबो सिखारासै नोंसोर बाय नै नाना जानोसै सानदो दनिसखा उन्दुनो गारसोदों आराम जानोसै दा संख्रि बानलु लगायनानै होननायखौ माबाया खामसबावबायसो दां मोनसे बिथिंनो रानग'जोब्बायसो होनदोंलै माबे बिथिंनो रानथाबग'बायसो होनदोंलै बैयाव फ्रि फ्रिसो होनांगौ रानथाब गबायना अ रानथाब गमारदोंथ' जों दहाय गिसियावनो होनांगौमोन जायोलै दाबो जायनाङा नाया हांखांबाय नै दायो लगायनोसै बरियानो नै लेमन नारें बेनिफ्राय नैबे दङ पियास हाबाय फानलु देगासिनो सासे र' बेखौ बिसिग्रान लाना मा खालामदों आइ बिसा नांलायलाङो नै बिसिना नालाय मावजिबो सैमाबो होनफालायबावो धनिसखाया मेव होनफालायबावो नालाय ओइ धनिसखाया नालाय बाबाया माबा जाखुमादों नै बा हले मले गाइस मछली रोस्टिंग करके यहाँ पर लेके अभी उसको खाएंगे कुछ खाने वाला चीज है अच्छा ये प्लास्टिक के सब में है पीने वाला बाद में पीएंगे उसको थोड़ा सा मजा सुपर आयु थायानो लोगोफोर नै ना हांनाय बिखुनजोनाव जानोसैलाय सैमा जागोन मबाइला लाबोबाय बिराद बरिया हांदों नै दे बिराद मोजां जाखादोंलै नै खर'फ्राबो जेबोराखै मोनै सानदों मानसिफ्रा माने कालार जाया नालाय बारा
गोथां बायदि नुयो आरो दे बानायदो बानायबाय था गरिया लागायनोसै आं दायो गोजानो लाबाय थानाय बालनि कनिष्काखौसो लादों मा ओंख्रि नागिरदों नोंलाय जोंना ओरैनोबा टेस्टिं होयो प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस उदैसो मानबाय बिहा जाया इखौ हामा आयु लाजिलायो आयु लाजिलायो दिसके आयु लाजिलायो हामा जाना दे बुजिगादा खाथ्राना देरबावबायसो मावजिया फिसा फिसाथारमोन बिमाया फिसा जाथसोमोन मारा बुजिगादा नै फिसाखामोन ना आगोलाव